मुंख्लं बालिराम बर'नि मुङै जि बाहाय फुटबल बादायलायनाय जायो बे दिनै फैनानै प्राय रुपाथि जुबलि सफैबाय बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा आसलते जोंनि ओनसोलाव फुटबल गेलेनाया दानि नङा बहुद सिगांनिफ्रायनो जोंनि गेजेराव फुटबल गेलेनायखौ मोजां मोनग्रा गेलेग्रा गोबां प्लेयारफोर दं आरो नैबे टुर्नामेन्ट जुगेदिबो जोंहा गोबां प्लेयार्सफोर ओंखारदों दिनै जों नुनो मोनो जोंनि स्टेट प्लेयार नेशनेल प्लेयार बेबायदि गोबां प्लेयारफोर ओंखारनायखौ नुनो मोनदों बिसेसभाबे जाय बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ खुंबाय थादों आंनिफ्राय खावलायनाय थागोन जिहेतु रुपाथि जुबलि सफैखाबाय फैबाय थानाय समफ्रावबो बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ आरो साबसिन खालामगोन जाहाथे बाहाय मोजां टुर्नामेन्ट आरो खालामनो हायो जों जिहेतु दायो गोदान सरकार जों दादों हाग्रामा महिलारि दैदेननायजों जोंनिफ्राय जेब्लायबो मददआ थागोन मोनसे गिदिर समस्या जोंनि ओनसोलाव मा बे जोंहा दाबो मोजां स्टेडियामफोर गैया दा बे स्टेडियामफोरखौ निस्सय जों लुफुंनांगोन जोंनि सरकारजों सानबाय थादों रायलायबाय थादों जे बिसेसकरि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे मोजां जुदि परिबेस होनो हायोब्ला बे गेलेनाय बिथिङाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां जौगागोन जों सेस्था खालामसै बोरै हायो हाया एसे खम बाहाय मिनि स्टेडियाम बानायनो हायोब्लाबो जथेस्थ' मोजां जागोन खारन टेम्परारि बेबायदि टेन्ट हाउसनिफ्राय लुयोब्ला गोबां थाखा फैसा खरसा जायो बेखायनो पार्मानेन्टलि जुदि जों बेहाय स्टेडियाम बानायनो हायोब्ला अनेक मोजां जागोन आरो स्पेसियेलि नोंथांनि सरकारनि फारसे जेनेबा बेयाव हरसिंगानि रायजो राजाफोरनिसिम मा होलांगोन नोंथाङा जिहेतु बेयाव नुदों जोङो गोबां खस्थ' जायो बिथांमोना नैबे हाबाफारिखौ लानायाव ना बेखौ आं इतिमध्ये आं बुंखाबाय आं दायो डेपुटि चिफ हिसाबै जिहेतु मोनसेल' डिपार्टमेन्ट आंनियाव दङ जों सावरायगोन आं बुंखाबाय बोरै हायो बेहाय मोनसे मिनि स्टेडियाम बानायनो हायो नामा जों सावरायगोन इतिमध्ये स्पिकार बे ओनसोलनिनो MCLA बिथांजोंबो एसे सावरायबाय हायोब्ला इयुनाव जों नायनो माबाफोर सुबिदा मोनोब्ला बाहाय मोनसे मिनि स्टेडियाम खालामनायनि बेखौ जों सावरायदों खुलुमबाय गासिनिसिमबो 12 अक्ट' नभेम्बरनिफ्राय जोंनि जि रुपाथि मायथाइ फालिथाय जोहोलाव बालिराम फुटबल गल्ड काप चेम्पियनशिप बियो जोबोद गाजा गोमजायै दिनैसिम बियो जोबनानै थांबाय बेयावहाय जोंनि साखाथि फाखाथि थानाय गामिनि रायजो राजा लोगोसे जोंनि RC कमिटिनि साफ्रोमबो मावथिफारिया बिथांमोना गोख्रोङै बाहागो लानानै बेखौ जाफुंसार होदों लोगोसे जोंनि ओनसोलनि जे हरसिंगायाव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलनि मोसाखावरि अर्थात स्टुडेन्टफोराबो बेयावहाय बाहागो लानानै जोबोद समायना रमायनायै मोसानानै दिन्थिफुंनो हादों लोगोसे हरिसिंगा हायार सेकेन्डारिनि फरायसुलिफोराबो बेयावहाय मोसानानै दिन्थिफुंफैदों बिथांमोनखौबो आङो दिनै नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो साबायखर बावहरदों लोगोसेयै जोङो बेखेवजेननाय हाबाफारियाव 12 अक्ट'आव हांख्रायनानै लाबोदोंमोन जोंनि मानगोनां BTRनि CEM प्रमद बर' सारखौ बिथाङाबो फैनानै बेखेवना जोंनि गेमखौ इन'ग्रेसन खालामलांदोंमोन आरो लोगोसे दिनै जोबथा फाइनेलाव जोंनि BTCनि मानगोनां डेपुटि चिफ रेहन दैमारि सार बिथाङाबो बेखेवफैदों आरो लोगोसे बिजाब जोंनि जोहोलावनि आगान बेखौ बेखेवनानै फैदों मानगोनां BTCनि स्पिकार बिथाङा बेखेवदों आरो लोगोसे जोंनि नैबे स्टेडियामाव मोननै बेबायदि फिसा खामानि होगोन होननानै बिथांमोना रादाय होलांदों आरो निस्सय बेयो जाफुंगोन लोगोसे जोंनि जायफोर बे खेलखौ जाफुंसार होनायाव जोंनि बिजनेसमेन कन्ट्रेक्टर बा ससियेल वार्कार बिथांमोनाबो जोंखौ रायजो राजाफोरा जोबोद सहाय खालामदों आरो खेला जाफुंसारदों बिथांमोनखौबो आङो साबायखर बावहरदों बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पनि उल्था फारसे निप्पन लाइफ इन्सुरेन्स मावख'आव इन्सुरेन्स मेनेजार पस्ट पार्ट टाइमनि थाखाय आरो ARDM MP ABM फुल टाइम मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं बेनिखायनो बे लांदां जानाय मासियाव थिसनथाया सोलिगासिनो दं नोंथाङा दानारि बेथनखौ मोननो हागोन 20,000 निफ्राय 50,000 रांसिमाव लोगोसे साख्रि आवलायारि प्रभिडेन्ट फान्ड एबा EPFनि सुबिदाबो आरो मेडिकेल कभारेज खालामनो हानायनि सुबिदाबो दं जुदि नोंथाङाबो बे मासियाव मावनो गोसो दं अब्ला होखानाय जानबुं नम्बरनि गेजेरजों सुलाद लानो हागोन बेनो जाबाय
9954946431 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा आबुङै सुलाद लानो हागोन।